खुलुमबाय लोगोफोर जोंनि भारत हादरनि 80% सुबुंफोरानो गावनि डिस्ट्रिक्टखौनो मोजाङै बेरायजोबाखै नोंथांमोना मोजाङै मिथिगो जे खाथि खालानि सुबुंफोरखौ नाय गावा गासै जीबनखौ बै गावनि न'निफ्राय अफिस नङाबा गावनि न'निफ्राय बै मार्केट बा बै एलाकाखिनिखौल' गिदिंदो बियो डिस्ट्रिक्टखौनो मोजाङै बेरायजोबाखै अब्ला साननानै नाय सासे मानसिया जोंनि भारत हादरनि जितु 28-29 जाते जि स्टेट्स दोङो बै स्टेट्सफोरनि बिखय बिथाङा मा गियान दं दिनै बे प्रश्नआ बिराद गेदेर मोनसे प्रश्न जानानै उथिदो नोंथांमोना मिथिगो चाइनाया जोंनि भारतनिख्रुइ बोसोरनै उनाव स्वाधीन जादोंमोन नाथाय दिनै चाइनाया अबे लामाखै थांदो आरो जोङो दाबो अबेयाव दोङो जेराव दाखालि बावैसो मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन सोरबा नखरसे आग्रानि घटना बियो सोरबा नखरसे मानसिनि फ्रिज सिङाव सिबलिं बायदि बरफा जमा जादोंमोन आरो बै बरफ जमा जानायखौ नुनानै गावसा बिमा बिफा गासैबो लोगो नांनानै बेयाव माने पुजा खालामनो हमोमोन आरो बेयावनो खाथि खालानि सुबुंफोराबो नायफैयो बेयाव फैसाबो होयो सोरबा जि होयो जाय जि हायो बेखौनो होयो ओरैबायदि जोंनि एडुकेशन सिस्टेम जायफोरा हमना ला ग्रेजुवेटबो जानानै दोङो थेवबो इमान गेदेर गेदेर अन्धबिश्वास माबोरै बिसोरो खालामना लानो हायो मिथिया आङो इमान लेखाफोरा नङा लेखाफोरा गोरों आङो निजेखौनो खोन्थानो लाया आरो नङाबो नाथाय आंनिख्रुइबो बांसिन लेखाफोरा गोरों सुबुंफोरानो बेफोरबायदि अन्धबिश्वासखौ मानिना सलायो बेनि सिगां खनसे मोनसे मन्दिराव बेयाव मोनसे गुफा बायदि दंमोन जेराव हाजो सिङाव मोनसे गरं रखम दंमोन बे सिङाव थोबसे दैया गोलैनानै बेयावबो मोनसे बरफनि सिबलिं बायदि जादोंमोन आरो बै सिबलिंखौ नायनो ओरैबायदि मानसिफोर थांदो जे बेयाव महादेबानो ओंखारबाय महादेबानो ओंखारथारदो बेयाव नङाबा बे गैयै जायगायाव इमान गेदेर मोनसे सिबलिं माबोरै ओंखारनो हादो आरो बेखौ लानानै जेब्ला मानसिनि भिर जायो बै जायगायाव एनि टाइम मानसि थांबाय थानाय जायो बिनि जितु खाथि खालानि बारहावा बे बारहावाया गुदुं जाजोबो गुदुं जानानै हप्तासे उनावनो बे बरफा गलिनानै गोमालाङो बे जाबाय जोंनि भारतनि मानसिफोरनि सिटुएसन आरो बिनि सिगांबो मोनसे जाथाय जादोंमोन जेराव सैमा मासेया मोनसे शिबनि मन्दिर जोंनि भारतावथ' नोंथांमोना मिथिगायानो माबा बेलफां सिङाव अन्थाइ थरसे होना दोनबानो बेखौनो सुबुंफोरा थांनानै खुलुमहैगोन साननैसो उनाव बेयाव मन्दिरबो लुगोन थिग बिदिनो फांसे बिफां सिङाव शिबनि मुर्ति दंमोन आरो बै मुर्ति सिङाव जिं जिं मासे सैमाया मोनसे बेमार जायोलै बै बेमार जाबाथाय बे सैमाया थाइसे जायगायाव ओरै गिदिंबाय थायो आरो बै बेमार जानाय सैमाया बै मन्दिरनि जि साइडआव गिदिंबाय थादोंमोन बेखौ नुना जि जोम मानसिफोरा सोरबा थांनानै बै सैमाखौनो खुलुमहैबाय अब्ला नायनानै नाय जोंनि जितु मेन्टेलिटि ओरैबायदि कमजोर गतिके बेफोरबायदि कमजोर मेन्टेलिटिया अबेनिफ्राय जादों जापानफोरखौ नाय अबे दिगाव दिनै मा रखम लेभेलाव बिसोरो उन्नति खालामदों चाइनाखौ नाय मा रखम लेभेलाव बिसोरो उन्नति खालामदो AI लाय बिसोरनि जि रिसार्च सेन्टार बा रिसार्च खालामनाय सिस्टेम बिसोरनि एडुकेशन सिस्टेम बेलेग लेभेलनि जायखौ नोंथाङा आंहा फोथायनो हाया माने फोथायनो हाया माने जोङो गावनि डिस्ट्रिक्टखौनो मोजाङै बारनानै बेलेग डिस्ट्रिक्टआव थांना बेरायहैयाखै जों आरो बेखिनि जायगायाव थानानै जों मा सानो बेनो जोंनि बुहुमा जापानफोरा गौरब खालामो जे जोङो रासियाखौ फेजेनदो आमेरिकाखौ फेजेनदो चाइनाखौ फेजेनदो जोंनि भारतनि सुबुंफोरा रंजायो जे भगबाना देबताफोरा असुरखौ बुथारदोंमोन रामा लंकायाव थांना राबनखौ बुथारदोंमोन नोंथांमोना मोनसे बाथ्रा मिथिबा दाबो आसरित मोनगोन नोंथांमोना श्रीलंकायाव थांनानै बिनि सुबुंफोरनाव मब्लाबा जुदि सोरबा थांदोबाथाय बिथांमोनखौबो आं रिक्वेस्ट खालामदो थांनानै सोङै राबना सोर बिसोर मिथियानो सोर सीता सोर हनुमाना थांनानै बेयाव अर लगायहैदोंमोन रावबो एख' मिथिया बे जोंनि नै भारताव इन्डियायावल' थाबाय थानाय सुबुंफोर नालाय जोङो जोंनि गोदो गोदायनि खिताबफोराव जा लिरनाय दंमोन जों बेखौनो फोथायो
आरो बे फोथायनायानो बिराद गेदेर मोनसे प्रब्लेम जानानै नुजाफैदो दा बायदियाव मानोना जोंनि जितु एडुकेशन सिस्टेम बे एडुकेशन सिस्टेमखौ बुहुत आरो सोलायनो दरखार दोङो चाइनाया मा खालामदों मिथिगौ नोंथांमोना खोन्थानो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना भिडिअ थाबाय था मानोना आङो इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौसो नोंथांमोननि थाखाय लाबोयो जेब्लाबो फाल्तु भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोआ नोंथांमोना बेखौ जाय आंनि रेगुलार भिउवार्स बिथांमोना मोजाङै मिथिगो आङो फाल्तु बाथ्रा भिडिअ बिलकुल मोजां मोना सोरखौबा ट्रल खालामनाय सोरखौबा सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय सोरबा इउटिउबारनि फट' होनानै बेफोरखौ आं जेबो मोजां मोना आंनो भिउसआनो खम फैथो नाथाय आं सानो जे आंनि भिडिअनिफ्राय फंसे बाथ्रा जाहाथे नोंथाङा मोजां बाथ्रा नोंथाङा सोलोंना लानो हायो बा मिथिनो हायो चाइनाया जि एडुकेशन सिस्टेमाव गावसोरनि गोदो गोदायनि जि काहिनिमोन बिथांमोननि जि हिस्ट्रिमोन बेफोरखौ बोखारजोबना होदों जे बेफोरखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ जोङो सिगां दावगाबोनो जोङो मा खालामनांगोन जोङो मा रिसार्च खालामनांगोन माबोरै जोंनि हादोरखौ जोङो डेभेलप खालामनांगोन गोबां बेफोरबायदि बाहेराव फरायनो थाहैनाय चाइनानि गोदो चाइनायाव जि टाइमाव एडुकेशन सिस्टेमा मोजां नङामोन बै समाव चाइनानि सुबुंफोराबो बाहेराव फरायनो थाहैदोंमोन नाथाय उनाव सिस्टेमफोरा मोजां जाबाय बेयाव फैसा खरस खालामदो सरकारा आरो बिनि थाखायनो दिनै नुनो मोन्दों जे चाइनाया मोनसे बिराद गेदेर मेनुफेक्सारिं हाब जानानै उथिदो नोंथांमोना मिथिगौ चाइनायाव गैयै बुस्थु गैया बानायनो हायै बुस्थुआनो गैया चाइनायाव गतिके नोंथांमोना साननानै नाय जोङो अबे जायगायाव जोनोम लादो आरो अबे जायगायाव ओरैबायदि पलिटिशियानफोरा जोंखौ गादबनानै दोनदो जाहाथे जोङो साननोनो हाया बाहेरनि खोथा जोंनि एडुकेशन सिस्टेमा जुदि मोजां जायोबा आरो मोजां खालामनो हाया बिदि खुनु बाथ्रायानो गैया बे मन्त्रि मिनिस्टारफोरा ओरैबायदि फैसा खरसा खालामो गावसोरनि जि एडभार्टाइज होनायाव इलेक्सनफोराव बा माबाफोराव बेफोर थाखाखौ एसे सेभ खालामबानो जोंनि एडुकेशन सिस्टेमा जोबोद मोजां जागोन आरो ओरैबायदि नङा जे जोंनि भारतनि सुबुंफोरना दिमागफोरा आरो एसे बेलेगबाव जोंना लेखा फरा गैयाबाबो जों माबायदि जुगार खालामनानै मोनसे खामानिखौ जोङो दिहुननो हागोन जोंहा बेखिनि मेन्टेलिटिया दोङो आरो बिनि सायाव जुदि एसेमान सरकारा हेफाजाब होनानै एडुकेशन सिस्टेमखौ मोजां खालामोबाथाय जों आरो मा लेभेलावदि मोनहैगोन बेखौ नोंथांमोना भाबिस'नो हाया दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि इसर' जितु जोंनि रिसार्च सेन्टार जोंनि भारतनि साइन्टिस्टफोरा बेयाव खामानि मावो बे इसर'निफ्राय 100 जन साइन्टिस्टफोरानो रिजाइन होबाय होननानै खोनानो मोन्दों आरो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा एक्सुवेलि नोंथांमोनाबो मिथिगौ साइन्टिस्टफोरा मा खालामनो हाया दा सनम वांचुक साराबो बेयाव धरना होगासिनो दङ मानि थाखाय बेफोर जानो हमदों जोङो एडुकेशन सिस्टेमानो मेन मोनसे हादोरखौ दावगाहोनो थाखाय मोनसे हादोरखौ डेभेलप खालामनो थाखाय बै एडुकेशन सिस्टेमखौ जेब्लासिम जोङो मोजां खालामा जोंनि सरकारा एडुकेशन सिस्टेमाव फैसा खरसा खालामा अब्लासिम जोंनि भारत हादोरा जेब्लाबो नाम्बार 1 जानो हाया नोंथांमोना आरो मोनसे बाथ्रा खोनासंबा आसरित मोनगोन बे बुहुमाव थानाय गेदेर गेदेर इउनिभार्सिटिफोरनि नाम्बाराव माने 200 नाम्बारावबो जोंनि भारतआव गंसेबो इउनिभार्सिटि गैया अब्ला साननानै बेसेबां दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जोंनि भारतआ ओरैबायदि थार्ड क्लास जाहोलांगासिनो दङ दा जेसेबां जोंनि पासपर्ट जाथो बा बाहेराव भिजानि जि मोनसे रेंक थायो बै रेंकआवबो जोङो एकदम गोदोलांगासिनो दङ दिनै पाकिस्ताननि $1 76 ना 74 बेफोरबायदि माबा सालायबोदों जोंनि भारतनिया 96 100 जानो आरो बारा सम गैलिया जायखिजाया भिडिअ बहुत गोलाव जागोन आं रायलायबाय थाबा बेफोरनि बिसय जोबनो थाङा थेवबो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों बा जिखिनि आङो आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों बेखौ नोंथांमोना बुजिना मोनदों जानो हागौ जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेफोरबायदिनो आं भिडिअ लाबोगासिनो थायो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइकबो मोनसे खालामना होनो दाबाव लोगो मोनगोन बेफोरबायदि मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।